बलांगुरि दालाय एबसुनि सिङाव थानाय बलांगुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै 8 जानुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुमा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै फुंनिफ्रायनो जोंनि गासैबो हाबग्रा लांगोना गेस्ट हाउस गासैखौबो अपेनिं खालामनानै लाबाय। लोगोसे दख'रा एबसुनि दिनै बादायलायनाय हाबाफारिफोर जागोन। दायो गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि इन्टार इउनिट भलिबल कम्पिटिसन बे जागासिनो दङ। लोगोसे हिन्जावसाफोरनि काबादि बादायलायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो मेन पेन्डेलाव जोंनि थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय खन्थाइ आवरायनाय बाथ्रा दान्थेनाय आरो मिथिखायै बुंनाय बे हाबाफारिया जागोन। आरो दायो मोनाबिलियाव जोंनि दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय हाबाफारि बे जागोन दालाय एबसुनि गेजेराव। बियो जोंनि दख'रा आफादनि जि हाबाफारि बे सानसेनि गेजेराव जोबगोन आरो गाबोन जोंनि फिरफिला दिखोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारि थागोन। लोगोसे गाबोन 9 जानुवारिनिफ्राय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमाया जागायगोन आरो गाबोन इन्टार आनसलिक भलिबल कम्पिटिसन थागोन, इन्टार आनसलिक काबादि कम्पिटिसन थागोन। लोगोसे मिथिखायै बुंनाय थुनलाइयारि बादायलायनाय बाथ्रा दान्थे बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन गाबोन चिरां जिल्लानि दैदेननायाव। लोगोसे देंखोमु 1, 2, 3 बे बादायलायनाय हाबाफारिया मोनाबिलियाव जागोन गाबोन दैखं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 बे हाबाफारिया। लोगोसे 10 जानुवारि खालि फुंबिलि समाव फरायसाफोरनि जथुम हाबाफारि लानाय जादों। बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिजनीनिफ्राय ACS मोननो हानाय फामि मुसाहारि बिथाङा आरो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा। आरो बिनि उनाव एखे समावनो थान्दै हलाव जोंनि सानसुमैफोरखौ लानानै सानसुमैफोरनि जथुम हाबाफारि हांख्रायनाय जादों। बेवहाय बिजनीनि आरो चिरां जिल्ला सिंनि गासै सानसुमैफोरखौ लानानै बर' माहारियारि बाद आरो आथिखाल थासारिनि सायाव सावरायनो थाखाय सानसुमैफोरनि जथुम बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो 10 जानुवारि खालिनो सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन आरो BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बेवहाय जोंनि ओनसोलनि सानसुमै रायजो राजा फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेखायनो जोङो बयखौबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनी दख'रा आरो चिरां जिल्ला एबसुनि सानथामनि हाबाफारि लानानै जे खुंफुंजागासिनो दङ बलांगुरि गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव बेवहाय नोंथांमोना जाहाथे बयबो गाजा गोमजायै फैनानै जाफुंसार होगोन। लोगोसे बेवहाय बानजाय आफादा एक्सप'निबो बेब'स्था खालामना होनाय जादों बलांगुरि बाजाराव। दा बे एक्सप'आवबो नोंथांमोना नांगौ मुवाफोरखौ लानानै थांनो हागोन। बेखायनो जोंनि बे 8, 9 आरो 10 जानुवारियाव जानाय चिरां जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुमा बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुमा बेखौ गाजा गोमजायै जाफुंसार होनो थाखाय खावलायबाय। आरो फैगोन 10 जानुवारिनि गेवलां मेलाव गासैबो राजखान्थिनि जेबो फाराग लायालासे धोरोमनि जेबो फाराग लायालासे लैहोर लैहोर फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बेखौ खोनासंफैनो थाखाय आरो जोंखौ मदद खालामनानै इयुनाव बर' हारिनि मोजां हाबा मावलांनायाव थुलुंगा मोननायनि थाखाय नोंथांमोना जाहाथे बाहागो लाफैगोन। मोनफ्रोमबो गामि दैदेनगिरिनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै गेवलां मेलाव गाजा गोमजायै बाहागो लाफैयो। गासैबो सानसुमै फोरोंगिरि नोंथांमोना जाहाथे गाजा गोमजायै बाहागो लाफैनानै गेवलां मेलखौ मोजाङै जाफुंसार होयो। बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनी आरो चिरां जिल्लानि गासैबो बर' रायजो राजा सानसुमै नोंथांमोनखौ खावलायहरबाय।